everyone, खुलुमबाय आं मरमिलि मारिया आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनग्रा साफ्रोमनिसिमबो खुलुमनाय जासिहरदों आरोना ओमफ्राय दिनै आंनि बिनानावजों माने आंनि थांनाय भिडिअफोरावहा दोङो बियो आंनि मा जायो थ' जोङो दायो जोंनि लामा खाथिनि दखानाव थांबाय थादों आङो एसे साननैसो जाबाय भिडिअखौ आं नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लाबोनो हायाखै मानो होनब्ला आं जोबोद गगा मोननानै आंहा साइनास दङ आरोना गन्थङाव एसे प्रब्लेम जानानै दंमोन स' आङो बिनि थाखायनो लोमजानाय मानाय मोननानैहा आङो भिडिअ नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो हायाखै अननानै नोंथांमोना आंखौ निमाहा खालामगोन थ' नायलांबाय थानो आरोना गाइस आंखौ बिदिनो सानफ्रोमबो नोंथांमोननि अननायजों आङो दैदेनजाबाय थादों आरो दैदेनलांबाय थागोन होनना आं आसा खालामो स' दुखानाव थांना फैनो फार्स्टआव जोंनिथिं गोब्राबैनो अखा हानाय आरोना गाइस ओमफ्राय अखाया दाबावसो गारदों ओमफ्राय आङो दायो आंनि सिस्टारखौ आङो दखानसिम लानानै थांनि आरो फार्स्टआवनो ओमफ्राय नै जोंहानि लामानिफ्राय ओंखारनाय लोगो लोगोनो बिदि दखान हारि मोनो आरो फास्ट फुडबो दोङो ओमफ्राय बिथिं चानाबो बनायो आरो ओमफ्राय जोङो बेयावनो चाना जानोसै मिक्सारखौ बेयावनो जाना लानोसै आरोना जोङो दायो जोंहानि बागानाव थांनो आरो जोङो बेयाव फिथा हारि लांफायदों जोङो ओमफ्राय जोङो लाबाय बे बन क्रिमखौ ओमफ्राय मा होनो फिथा लावदुमखौ लाबाय आरोना जोंहानि सकानि दखानावहाय जोङो दायो जोंहानि बागानाव सफैबाय टिटि होनगासिनो आरोना जोंहा ओमफ्राय जोंहा बिलाइ दोनग्राया ओरैबायदि हाद्रि जानानै थादों आरो मोसौ हाबो बेवहा ओमफ्राय नै खागासिनो जोंहा लेबारफोरा ओमफ्राय बोथोराबो जोबोद गोजांग्रु आरोना मानो होनबोला अखासो फैबाय थानायमोन बिथिंजाय हरदायबो अखा हागासिनो आरो ओमफ्राय दाल'सो अखा गैथ'वा ओमफ्राय दसेयावनो जोङो बागानाव हायब्रबबाय आरो खामानिफोरखौ फोजोबस्रांनानै फुरा बागान गोजा आरो नै अखाबो हायनो नागिरदों आरो अखा गोसोम खालामनायसो ओमफ्राय नैबे फुख्रिना आरो बे फुख्रियाव दै गैया खिन्थु हायदानो नानु दै हायसिगोननो ना हमलायलायोनो आरो बेवहा बिसोरो ना मोनलायलायोनो मालाय सोरानो लाबोदों गोरा no wah JCB sih tahu dong gusu जागोनदां saya लोंग्रोनांगौमोन wah JCB आ 1 केजि बारा माथो इसोरनिसाय इथिंखौ खादों आरो दिनैहा बेफोरबायदि बिलाइया ओमफ्राय हाजोखौ बिराद ब्लु नुहुरदों ओमफ्राय बिथिं गोसोम आरो मा होनो अखा हायैनि थाखाय गोसोम खालामनानै थादों आरो बिथिंनिफ्राय सान्दुंसो दुंबाय थादों बिदिनोसै आरोना खादों बिलाइ बागानाव आंबो फैगोन साननैसो उनाव खिन्थु दायो फैथ'वाखै मानो होनब्ला दायो फार्स्ट नालाय खादों ओमफ्राय समान खालामनांगौ जायो खायसेखौ ओमफ्राय आं रोङा नालाय बेनिखाय आं दायो दसे हायथ'वाखै आरोना फार्स्टखाय उनाव फैगोन आंबो साननैसो उनावहा नेक्स्ट मान्थफोराव आंबो फैगोन आरोना गाइस ओरैबायदि दाख्लिसो ओंखारदों आरो जागा ओंखारदों आरो जागा ओंखाराखै आरो बिलाइया ओमफ्राय बिथिंनियाबा हले बिराद बिलाइ ओंखारनानै थादों आरो जोंहा बा फुर ओंखारनानै थाखादों नङानो नोंथांमोननिसिम आङो निमाहासो बिदों आरोना गाइस आङो भिडिअफोरखौ जल्दि लाबोनो हायाखै मानो होनबा गोबां बिजि जायो आरोना हाबानि सिगाङावबाथ' मामियानो गासिखौबो मावना होयोमोन आंहा ओरैनो भिडिअफोरल' बायाबाला बनायबाबाला था बिदिमोन आरोना खिन्थु दायोबा हले ओरैबायदि बिजि फुङावनो सिखारनांगौ सिख्ला सिबनांगौ ओंखाम मैगं संनांगौ हि सुनांगौ न' साफा खालामनांगौ अनेक खामानि थायो आरोना गाइस थ' केमेरा लानो सानबाबो जेनेबा हाबाफोरा थालाङो आरोना भिडिअ बनायनो ना बिदिनो खामानिखौसो मावनो मैगंफोरानो खामनो नागिरलाय लाङो आरो आंहा बेनिखायनो आङो केमेराबो लानो जाया
ओमफ्राय बिदिनो भिडिअबो खालामबाय थानाय जायो आरोना ओमफ्राय आं हानायमानि आङो थाब थाब भिडिअखौ लाबोनो थाखाय ट्राइ खालामबाय थायो खिन्थु भिडिअखौ लानाय जायो आरोना खिन्थु एडिटिंनि थाखाय थालांबाय थायो ओमफ्राय आरो भिडिअ लाबावो उनावबो मोजां मोनो एडिटिं खालामनो थाखाय आरो डिलेट खालामो मानो होनबोला भिडिअ लानाया बिराद दिन गोबाव जालायलाङो नालाय बेखायनो आङो होस्राया आरो आपलड खालामस्राया बिदि जाबाय थायो आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लानानै फैदों जोंनि बागानाव बिलाइ खानायखौ देखायफैदों आरोना आङो माबायदि जाखो बिराद मोजां नुदों दे गाइस बिलाइफोरखौहा जोंहा इथिं आलाव बिराद बिलाइ ओंखारनानै थाजोब्बाय आरो ओइ जोंहानिया पुरा सिद्दा सिमा बिसे बैसे मारुना गाइस ओमफ्राय सामगोन बैखौ खागोन दां नानो बैसाव इफोरसो खागोन आराम जागोन न' खानो आंनि आखाइजों एसे खाबाय आरो आंबो नै दिनैनोसै Nalai cara. 3 kilo. 3 kg. Yeay. Thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लोगोसे आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो स' आंनि भिडिअखौ बेबायदिनो अनबाय थादो आरोना गाइस स' बाय बाय टाटा लाभ इउ